सोलायनायनि मुङाव स्ल'गान होबोना खुंथाय गोहोआव फैनाय UPPL दोलोनि गिदिर खहा। UPPL दोलोआव गोबाव सम हाबा मावबोनाय कमल आजाद। BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे सावगारि नुनो मोन्दों। बिथाङा BPF दोलोआव 3 फेब्रुआरि खालार खालि क'क्राझाराव BPFनि जानो गोनां मावफारियानि जथुम्मायाव हाबनायनि इसारा। सोलायनायनि मुङाव स्ल'गान होबोना खुंथाय गोहोआव फैनाय UPPL दोलोनि गिदिर खहा। सानफा एफा UPPL दोलोनि गागि मददगिरि एबा दैदेनगिरिफोरा गोहोआव थानानैबो गोहोआव गैयै BPF हान्जाखौ मदद होनो सिगांबोनायखौ नुनो मोन्दों। राजखान्थियाव ओंखारोब्ला रायजो राजाखौबो अननांगोन, मेथाइ जानाय जानांगोन, जुजिनायबो थानांगोन, जौगानायबो लाबोनांगोन। BTCआव बिसायख'थिनि बारहावा। बारहुंखाखौबो गिया जों, सारन्थाइबो गिया जों, रायजो राजाजों थागोन जों, खौसेयै सिगांगोन जों, सानसे खाफ्रागोन बयबो जों। लकसभा बिसायख'थिखौ लानानै आथिखालाव BPF हान्जाखौ मदद होनो गोबां लाइमोनफोरजों लोगोसे गागि रायजोफोरखौबो हान्जा हान्जा BPFआव हाबफैनायखौ नुनो मोन्दों। राजखान्थियाव ओंखारोब्ला रायजो राजाखौबो अननांगोन, मेथाइ जानाय जानांगोन, जुजिनायबो थानांगोन, जौगानायबो लाबोनांगोन। कमल आजादखौ दिनै BTCनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिजों माखासे गोनां आयदाखौ लानानै सावरायनाय नुनो मोन्दों। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सोनोग्राफी, OT, ICU, NICU, PICU नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101-655-430, 8822-688-026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।